जोंहा केसियार लैथोमा नार्जारिया बिथाङा जे मोनसे प्रेस मिट होदों दा बेखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा जे बुंदों जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंआ जे थांनाय साननैसो सिगां जोंहा बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया थांनाय माखासे सान सिगां बिथाङा 14 नं चिरां दुवाराव बिजाथि आंनोखा होननाय। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननिसिम बे हर जे गोथौनि समावबाबो मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय। दा जोंनि 14 चिराङाव गावजोंनो गाव इउपिपिएलजोंनो इउपिपिएल कन्ट्रभारसि दान्थे बिदान्थे बियो माबोरै जाथावना? जे दाख्लै जे मोना समाव जे लैथोमा होननाय बे ब्रादारा माखासे जे सांग्रां ब्रह्म गद आरो खाम्फा बरगयारि सार गद जे डक्टर सांग्रां ब्रह्म जे सारा बेबो नै दा पाब्लिकफोरनि गोबां खामानि मिशन एबा पाब्लिकफोरनि गोबां रायजो राजानि खामानि मावगासिनो दं। बेहाबो मावनाय हिसाबै टिकेट मोनथावना आरोखि। दा मा रोखोम सानखो दा नायनाय बायदिब्ला नोंथांमोनहा साननो हागोन जे बियो दा लाइमोन जे गांखंनि प्रेसिडेन्ट महन्त जे आदाया बे बुंनो आरोखि जे जोङो जेबो मोनथियाखै एबा जेबो मोनथिया। मानो मोनथियाखै मा मोनथिया बिलाय? गावनि बिदा सन्जिब बे चेयारमेनानो दङ ना, चेयारमेनानो साइडआव जिरायनानै दङ बे लैथोमा जों बुंफानाय सायाव, ब्रादार लैथोमाजों बुंफानायनि सायाव। बियो मोनसे ब्लेम खालामनाय नाटक आरोखि। बिसिनि नाटकआ जुदि खालायोबा बुहुद मोजां जागौमोनदां। गानखौनो खालामोबा मोजां जासिगोन बिसोरो। नाटक दानदो, नाटक दाननानै मोनसे गान मोनसे आराम सुइटिं खालामदो आरोखि बिसोर। बे सुइटिं खालामोबा मोजां जागोन होननानै सानो। नायनानै लागो बिथांमोनहा मा रोखोम नाटक बानायनानै 14 चिराङाव माब्रैबा पाब्लिकफोरनि रायजो राजानि गोसोखौ बोनानै खामायनो हागोन बेबायदि सानदों खोमा। 14 चिरां इयुथनि जानानै आङो रायजो राजानो आं बेखौनो दिनैनि गेजेराव फोरमायनो सानदों। नै दाख्लै साननैसो सिगां एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बे गावखौनो 14 चिरां दुवाराव केन्डिडेट सासे जाबाय होननानै बे फोसावनानै लादों आरो हाइकामान्डनि खोथाखौ मानियाखै। बे हाइकामान्डनि गोजौआव थानानै बियो खामानि मावनो नागिरदों आरो जिखिनि नोङो गावनो गावनि केन्डिडेट माबाखौ डिक्लेयार खालामना लाबाय, बियो आयेननि बेरेखा जादों, हाइकामान्डनि बारगा मावनाय जादों। जों बेखौ फोरमायो आरो उइनाव आरो जाहाथे नों बिदि खालामनानै लाया, बुंनानै लाया। जों बिनि सायाव जोङो 14 चिरां इउथनि जानानै जों निन्दा खालामदों आरो लाजिनाय मोनदों। जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनो नाङा। हाइकामान्डआ नों डिक्लेयार होयैनि सिगां गावनि टिकेटखौ बोरै डिक्लेयार होना बुंनानै लानो हागौ आं जाबाय सासे केन्डिडेट 14 चिरां दुवाराव होननानै। दा बेफोर साननो थाङाव गोबां लासिं सिंनि बाथ्रा। जाहाथे नोङो सिबानो गावनि माबाखौ गावनि केन्डिडेट माबाखौ दासिमबो डिक्लेयार खालामना लानो हायाखै। बिनि सिगांनो नों सासे नोङो खाम्फा बरगयारिया माबोरै बुंनानै लानो हाखो आं 14 चिरां दुवारनि सासे केन्डिडेट जाबाय होननानै? बेथ' एकदम बिराद लासिं सिं बाथ्रा बियो। जों बेखौनो निन्दा खालामो जाहाथे उनाव बेबायदि जों बुंनानै लाया आरो जों गनायनानै लानाय नङा 14 चिरां इउथ हिसाबै। आरो अल रायजो राजायाबो बेखौ गनायनानै लायाखै। बेखौ दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाया 14 चिरां दुवार हिसाबै। लानायनि जे गुबै हाबाफारि बे समाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि मिडिया लोगो नोंथांमोन आरो बे समाव जोंजोंनो बाहागो लानो हानाय दिनैनि बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि फिन्नाय बसुमतारी, लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंनि जोंहा एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां दानसोरां बसुमतारी आरो गोबां जोंनि इयुथनि दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लकनि गासै सोद्रोमा लोगो नोंथांमोन। बे समाव आङो बेलासि समनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैनि जे प्रेस मिट लानायनि गुबै उद्देस्यआ जाहैबाय थांनाय मोनायाव जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंनि जोंहा केसियार लैथोमा नार्जारिया बिथाङा जे मोनसे प्रेस मिट होदों दा बेखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा जे बुंदों
जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंआ जे थांनाय साननैसो सिगां जोंहा बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया थांनाय माखासे सान सिगां बिथाङा 14 नं चिरां दुवाराव बिजाथि आंनोखा होननाय बे बाथ्राखौ लानानै बिथाङा जोंनि इयुथनिफ्राय बिथांखौ कन्डेम खालामदों बा सोंखारिदों बे बाथ्राया नंखाय। नाथाय बिथाङा जे सोरखौ लानानै बे समाव प्रेस मिट खालामखो जों जेबो खबर मोनाखै बा जों मिन्थिया। दा जोङो बिथांमोना जुदि प्रेस मिट लानो गोनांमोनब्ला आं एसे प्राइमारिनि ब्लकनि सासे इयुथनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं खबर मोननांगौमोन। लोगोसे जोंनि ब्लकनि गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारिया खबर मोननांगौमोन। गाहाय नेहाथारि यादब दाहालाबो बे खौरांगिरि मेलखौ खबर मोननांगौमोन। नाथाय बिथांमोना सोरखौ लानानै दिनै बे बाथ्राखौ फोरमायखो जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय बिथाङा जुदि बुंदोंब्ला बिथाङा गावनि बेक्तिगत बुंनाय होननानै जों साननानै लायो। नाथाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक लाइमोन गांखंआ दिनैसिम जों रावनिबो सायाव बेबायदि एलिगेसन जों लाबोआखै बा सानाखै। गोजौ लेभेलनिफ्राय जाय बिजाथिखौ हरगोन होननानै जों बिनि सायावनो बिनि थाखायनो जों खामानि मावगोन होननानै जोङो थिरांथा लादों। आरो बावहाय जोङो रावनिबो सायाव जोङो बेबायदि गावलायलायनानै खामानि मावनो होननानै जों गोसो गैया। दा बिथाङा जुदि जोंनि लाइमोन गांखंखौ बेबायदि फाननानै बुंबायब्ला बिथाङा बे बाथ्राखौ सानफिननाया गाहाम। आरो जोङो बिथांखौ खावलायगोन इयुनफ्राव जाहाथे बेबायदि बाथ्राखौ इयुथनि नाम लानानै जाहाथे बाथ्राफोरखौ बुङा, आं बेखौ खावलायहरबाय। खार'ना मोननै जानानै दं नङा होमबा बिसोरो? दा 17 बोसोराव बिसोरो मानोसो 17 बोसोर होननानै बुंलायबाय थायो। 17 बोसोराव नाजायै नाजायै 17 बोसोरनि फेजेननो हाबाय। 17 बोसोराव फेजेननो हाखानाय मानसिखौलाय मानोथो बजबनानै लाफिनबावखो? बेयो मोनसे बै लैथोमामोननि कुइसन जागोन आरोखि, ब्रादार लैथोमामोननि। अब्ला नै दा माखासे जे महन्त, आदा महन्त जुदि बुंनाय बायदिब्ला बिसोरो 17 बोसोराव जे जेनखानाय बैफोरखौनो नांफिनगौ ना। अब्ला माथो जाखो? जे मावखानाय, जे सोलिखानाय, मावबाय थानाय, खस्थ' मोनखानाय, फुराना आगि गुदि UPPL निफ्राय फैखानाय, बै फैखानाय मानसियासो जे खामानि मावनानै जुदि मोनाब्ला बियो बेसे दुखुनांथाव ना। सोरबायासो गेजेर ससेनिफ्राय फैनानै टप फैनानै बारस'नानै जे माखासे जे गारि गाखोनांगौ दुफुं गाखोफैबाय, बियो माखासे फुराना मावग्राफोरनिफ्राय दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर? दा आरो बियो ओरैबायदि बुंदों महन्त, आदा महन्तआ, जे आङो ओरैबायदि मिन्थिनांगौमोन, आङो खबर मोननांगौमोन। आङो सासे लाइमोन इयुथनि प्रेसिडेन्ट जालायनानै बियो मोनथियै नङा, मोनथियो। जे गावनि बिदा जे चेयारमेन, जे राइट साइडजों जिरायनाय, लैथोमानि राइट साइडजों जिरायनाय चेयारमेनानो दंलायो, गावनिनो बिदा असे सन्जिब जे नार्जारि ना बसुमतारि आंखौ बुंनो रोंला फिनैथाइजों, बिदा चेयारमेनानो दङ। अब्ला मानो मोनथियाखै? नाटक बियो। रायजोफ्रा बिसोरनि बुंनायाव गोजावनांगौनि खोथा गैला ना, बिसोरजों थांफानांगौनि खोथा गैला। रायजोफ्रा मिथिजोबखाबाय। बेबायदि गुलुं गुजुं सरकाराव थाबाय थानानै रायजोफ्रा मोनसे उनुमथि खालामा आरो फैबाय थानाय दे बिटिसि बिसायख'थियाव रायजोफ्रा सोरनो होगोन बेखौसो नायनानै दंखायो। बेबायदि उलुं गुजुं सरकाराव थाबाय थानानै 5 बोसोर थांखाबाय। आरो बिटिआर नि जे दफाफोरा बेसेबांखिनि इमप्लिमेन्ट जाखो जायाखै बेखौबो मिथिखाबाय ना। दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थि, बियो बिटिआर जानांगौमोन। आरो बिटिआरआ एक्सुवेलि संबिधानजों जानाय नङा, बेखौ आं सानो आरोखि। अब्ला रायजोफोर, नोंथांमोनहा बिथांमोननि जे बिदान्थि दे नाटक गान सुइटिं खालामनायाव मा बुंनो सानो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। जुदि आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।